मुस्लिमल' थाङोब्ला सेंग्राखौ जिबनाव बुंनो हाया जोंनि निजिनि सिख्लाफोरखौसो सोबागोन लागोन खर' गागोन जोगोन जोंनि बर'फोरखौसो माबायो बै मुस्लिम जा सेंग्रा जा बिहार जा स्रुटनो ओंखारलांखांबाय गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेलाव खनसे बर' होफिननाय थाबाय लोगोफोर आं दिनै नैबे मोनसे भिडिअनि थाखायसो आं बिखौ फंनैसो बाथ्रा बुंगोन आरोना लोगोफोर मानसि गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय निजेनो बर' हान्जानि फिसा होननानै लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ नायना लाग्रो बे भिडिअआ मानि थाखाय बिदि जादों लोगोसे बिनि मुं थं जेबो मिन्थिया लोगोसे डिटेलै जागा हारिखौ जों जेबो मिथिनो मोनाखै मानसिखौ बिदि मोसौ बायदि साजा होनाया बिराद जोंनि गोरोन्थि जागोन बा गोरोन्थि जायो बिदि खालामनो नाङा संसार जानो होननानै सोरबा संसार दानो होननानै सोरबा मोजां मोननो थांनायाव मोजां मोनलायनायाव हमजालायनाय बिदि दोखो दोखो माने बुलायलायना आरोना साइसेन्टि बिसार खालामनानै नांगौब्ला हाबाखौनो हो सोरखौ बरनाम खालामदोंबा सोरनिबा सिखाव खावदोंबा बेखौ मोजाङै सायबिजिर खालामनो हायो जों मानसिनि मेलेमसो नालाय नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो माने मानसिखौ जुनार आखुनि बायदि मोसौफोर बायदि माने बाग्राय बाग्राय बुनाया जोंनि थाखाय आनलिगेल जायो बेनिखायनो माने निजिनि हारि बिदि एस्थक अयथासार ट्राय खालामनो नाङा आरोना आं बेखौनो बुंहरोखि बे मानसिया बबेनो जोंना मिथियाखै जेनेबा आं भिडिअखौ माने दा बावैसो नुथारदों दै नै दा बावैसो माने आं फेसबुकआव फैदों नालाय दा बावैसो नुनाय जादों आरो आं माने बेनि बिखय माने फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों सोरबा लाभ हिस्ट्रि गेलेयोब्ला बेयाव ओरैनो सुगैनो गखाया दै बे सलिबाय थाखानायखा नों सोरखौ मोजां मोननो थांब्ला बेयाव बादाबो होजाखागोन बा सोरदोबा नों बार लोगो हमनो थांबा नों बुजाखागोन आरो बा बियो बिदिनो अख्रायनो बा बादा होनायनि जेनेबा अनगायैनो बा गाव मिथिखानानै बा मोजां मोनलायनाय गिदिर जेबो बुजिया दै लोगोफोर जेबो मिथिखाया नों सोरखौबा सिख्लाखौ लोगो हमनो थांनायाव बा सोरदोबा नोङो इनि हिन्जावनिनो बिदा बा नोंनिनो फंबाय बिदाफोर जिखुनु माने नोंखौ नोजोर खालामना बुदोंब्ला बेयाव मोनसे माने सावरायजानाय जाखायो सोरखौबा नों लाना खारदोंब्लाबो मन्दिराव हाबा खालामदोंबा बै बुलाय खलाय जाखागोन नों बोरैबा नोङो होलायलायाबा ना मोजां मोनलायनायाव माने नोङो नायना लायलायनायखौ माने सुख गैया आरो दै नायना लायनायखौ सुख गैखाया माने नों सोरखौ लाना खारदोंबा बेयावनो मोनसे प्रब्लेम फैखायो नों सोरखौबा लोगो हमदोंबा नोङो मोनसे प्रब्लेम फैखागोन आरो बेनिखायनो माने बार बार जाफ्लेबाय थानाय जोंनि बर' समाजाव बेफोरखौ माने आजिखालि खमायलांनांसिगौ आरो दै गारहोलांनांसिगौ मानो होनोबा जुनार आखुनि बायदि दोखो दोखो गाग्लि गाग्लि जोनाय बुलायनायफोरखौ नुयोब्ला जोंनि बर' समाजा मालाबाबो माने सान्थियाव फैया आरो एनि टाइम माने एकदम रस माने गुबुंले थागोन आरो समाजा दै बे संसाराव मानसिनि मेलेम होदो जेला मानसिफ्रा साननो हानाय होनाय गियान आखल गुनि दङ रोङिखौ रोंहोनांगौ फोरोंनांगौ बेफोरखौ माने जोंनियावनो माने दंखाजोबो हिसाबै माने मानसिखौ एसे समजाय बुजाय खालामनानै सोरनि फिसामोन सोरनि फिसाजोखौ लोगो हमफैदोंमोन बा मा खालामदोंमोन ना गाज्रि खामानि मावदोंमोन बेफोरखौ सायसेन्टि खालामनासो माबानांगौमोन आरो दै लोगोफोर मोजां मोनलायनायाव बुलाय खुलाय जाखायो आख' दै आं डाइरेक्ट बुंखादों सोरबा सोरनिबा सिख्लाखौ लाना खारदोंबा बेयावबो एसे मानसि बरनाम मोनखागोन आरो रावबो सान्थि हाबा जानो मोनखाया नायना लायागौमानि डाइरेक्ट बुंखादों माने ओंखायनो बे फंबायखौ इमान दोखो दोखो बुग्लिनाया माने एकदम मुं मिथिया थं मिथिया माने एकदमबारे ओरैबायदि माने जुनार आखुनि बुनायखौ माने एसे माने उसुबिदा नुदों आरोना बेनिखायनो आं माने ससे भिडिअ बानायना होदों लोगोफोर गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय जोंनि बर' समाजाव बेले बेजे थानायफोरखौ बिदि गारलांनो हमनांसिगौ लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानो नोंसोरो बेखौ दोखो दोखो बुखांनानै बा सिख्लाखौथ' जेबा बुवाखै जेनेबा दा दोखो दोखो बुखांनानै बिसार खालामखांनानै बा इरैनो हमनो हरफिनबाय दे बा मा जागोन बुजानानैसो मोनसिगोन आरोना बुजानासो मोनसिगोन जिउआव दं थैयाखैनो टिप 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 जागासिनो जिउआ सानाय सुनायखौ लानानै बिजि ट्रिटमेन्टफोरखौ होनानै थेवबो सा ससेयावनो बियो जखम जाना थैना थाबा मा जागोन मोजां मोनलायनानै इमान खस्थ' बुजालायनासो मोनोबालाय मा जानो सायसेन्टि खालामनानै मोजां बिसार खालामनानै मोजां मिलायनानै होनांगौलै लोगो रायजोफोरा आंखौ बुङो आरो जोंनि बर' समाजाव नुगासिनो दङ सोरबा बानांलाखौनो जानो समाव रावबो नागिरना मोना बुवानो निजिनि हारिखौल' खालामो निजिनि हारिखौल' दा दाय मोनो नालाय बिराद बुयो नंगौना लोगोफोर बेनिखायनो जोंनि बर' समाजाव बेफोरखौ माने सायबिजिरनो निजिनि हारिनि मानसिखौ मोजां नायनांगौ बेलेग हारिया माबा खालायोबा एक्सन लानांगौ आरो आंनि साननायासो डाइरेक्ट बुंखादों
निजिनि हारिखौ सायसेन्थियै निजिनि रावजों लिरजाखानाय निजिनि रावजों रायलायनायखौ जोंनि भाषाफ्राबो बुजिखाया ओंखायनो निजिनि मानसिया गोरोन्थि मावदोंब्ला मोजाङै सायसेन्थि बिजिरै खालामनानै लानोबा लानो होनांगौ बोखानांगौ मोजां गथायलायनानै खालामनांगौ आरो दुखु बुग्लिखानासो बिसार जानाय बिराद आनलिगेल आंनि थाखायबा बेलेग हारिखौ जि बर' बुंनाया बेलेग हारिया बर' सिख्लाखौ लानानै बर' खानांगौ ना बेलेग हारिखौ जि बर' बुंनाया सिख्लायासो दोखो मोनो लोगोफोर आंनि बुंनांगौ थांखिया एसेनोसै आरो ना मानसि गोरोन्थि जादोंबा सोरनिबा सायाव गोरोन्थिफोर बुंफ्लांहरदोंबा आं निमाहा होगोनखौ निजिनि बर' फिसाखौ निमाहा होगोनखौ आं एसेयावनो मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि रन्जन दैमारिजों लोगोसेयै सोद्रोमाफोरा जेलाव थानायफोरा गासैबो उदां जागोनखौ आं मिजिंथिनानै दं लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोर जय बर' हारिनि